खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 16 मे 2023 बारायजानाय मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नुनमाटि पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै नुनमाटि ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफोराव सिखाव खावनाय सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों आरो पुलिसा बे सिखावनिफ्राय गोबां साबि तालाफोर, गोबौआचारफोर आरो चेकफोरबो बोखांनो हादों। अदेबानि बे सिखावआ गोबां न'खौ लुथिगासिनो दंमोन आरो चेकफोरखौबो लाबोगासिनो दंमोन। हमजानाय सिखावनि मुङा जाबाय राजीव दास। बे समाव राजीव दासखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। गिथाव बाथाव अर खामदों। गावनि सावनाय अराव हरखाबै गोलैनानै सासे आइजोआ अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मेदाम ओनसोलाव मैया फुंनि समाव सासे आइजो, जाय आइजोआ सानफ्रामबो लामानि दाखोर दालाफोरखौ बुथुमनानै सावो, बे आइजोआ गावनि सावनाय अराव हरखाबै गोलैनानै अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों। रिपर्टनि बायदिब्ला आइजोआ फुंनि 5 रिंगासो समाव 5 फुट गोथौ हाखराव दाखोर दालाफोरखौ जमा खालामनानै हाखराव अर सावबाय थानाय समाव आइजोनि मबाइला हाखर सिङाव गोलैदोंमोन आरो बे मबाइलखौनो लायनो थांनायाव बे जाथाया जादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय अलका शर्मा, 52 बोसोर बैसोनि। अलका शर्माया अरजों खामजानाय समाव होसिख्रावलाबायदोंमोन, नाथाय रावबो रैखा खालामनो हायासै मानोना अलका शर्माया 5 फुट गोथौ हाखराव गोलैलांनानै अरजों खामजाखायोमोन। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे साहस गोनां आसाम पुलिसनि एसआइ पुलिस अफिसारा जायगायावनो जिउ गोमादों। आसाम पुलिसनि एसआइ जुनमुनि राभाया थैबाय। नगाव जिल्लायाव लामानि जाब्रबथायजों जुनमुनि राभाया हरखाबै जायगायावनो जिउ गोमादों। जुनमुनि राभाया गावनि गारिजों थांबाय थानाय समाव गुबुन गंसे लादेन ट्राकजों जाब्रबथाय जानानै जायगायावनो जिउ गोमादों। बे समाव गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। आरोबाव बिदिनो खौरां। मैयासो मोनसे खौरां फोसावदोंमोन, जाय खौराङा गुवाहाटीआव भाराखौ लानानै 10 रां भारा लानायखौ लानानै हाथियारजों गाग्लोबदोंमोन। बेबायदिनो जाथाया जादों क'क्राझाराव। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगावनि सिङाव थानाय फावरागुरियाव इ-रिक्सा सालायग्राखौ भारा लाग्रा सुबुङा भारानि बेसेनखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव गोबौआचारजों गाग्लोबदों। गाग्लोबजानाय इ-रिक्सा ड्राइभारनि मुङा जाबाय रियाजुल आली। बे समाव आलीखौ आर.एन.बि फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।